सिनायखौ गाव मोनखायोब्ला बावनो दांबाय बेयाव नांखाबायना बावनो नांबाय खालामबावनो होद बेखौ बानानै गावनांगौबा आंथ' थांफालायखागोनलै ओइ माबा भिडिअसो जाबायलै दाउजों मोनजादों दाउजों आयौ नै दाउदै बिखं गोजाबाव इयो लेखा नै आयौ मानसिफ्रानो गोद लाइन जालायनांखागौ दा आयौ साबसक्राइब खालाम फल' खालाम लाइक खालाम सोरबा मेजर दंबा कमेन्टआव फ्राद गावसिगोन आरोना नोंलाय हाइट फुजिया याव हाइट फुजानोसैना हेलो एवरीवन आप सबको स्वागत है चकलंदास लाइफ के नए एपिसोड में लोंडा भाई की फिर से नया एपिसोड लेके तो फिर चलिए लोंडा भाई की नए एपिसोड को स्टार्ट करते हैं गभर्नमेन्ट जबखौथ' मोनखानाय नंखाला ओंखायनो दा जोङो बिजनेसमेन जानायनि एसे नलेज लाफैदों आरो ना मा होनो मामाय प्रग्रामाथ' दाख्लैनिफ्रायनो जादोंमोन ओमफ्राय दिनैसो फैदों आरोना खेबसे नायफैनायदों नाय साइडआव मोजां बेग फानदों मादैमोना थालिरबो फाननाय दङ फिथाइ सामथाइफोर फानलाबायदों आरोना टाइमाथ' दा माबायानो 1:21 जाबाय ओंखाम जानायनि टाइम जाबाय दा मानसिफ्रा ओंखाम जानो बिदिनो फैसावदों आरो गभर्नमेन्ट जबखौथ' मोननाय नंलालै ओंखायनो बिजनेसमेन जानायनि नलेजखौ लानानै थांसै जोङो ना मा होनो औ बैफोरबायदिखौनो मावनानै लाइफखौ एसे सेट खालामनांसिगोन माथो मोनो उफाय गैलाना सिङाव हाबफैबाय आरोना जों नायनोसै एसे दिनै बिराद मानसि जागोन दा आलासिखाय मा नलेज लानानै थांगोन नोंलाय मामायमोन खोन्थाखादो बेखौल' नायना फैदों बेयाव फरायफैगोन ना फैया सानना गागोन इयाव हाबफैगोन नेक्स्ट इयाराव ना कमप्लिट जाबा ओरै सेमिनार हल नाम्बार 1 दिनैसोना फार्स्ट टाइम जों साब्रैल' फैदों माखासे लोगोफोर दंफैखायो जोंनि कलेजनिफ्राय दाख्लैनो ओमफ्राय जों दा लास्टआवसो फैबाय आरोना जोबनाय प्रग्रामाव जों बिराद गोजाननिफ्राय फैदों आरो ओंखामाथ' उखैखाबाय जाखानांखागोन जानायालाय ना माथो होनो र' आं बिजनेसमेन जागोरनि दिनै नलेज लानानै थांखानोसै आं नै बेबायदिखौ लागोन गारिया एकदमबारे हेभिखौसो लाखागोन आरोना आं दिनै नलेज लानानै थांखानोसै बिजनेसमेन जानायनि गभर्नमेन्ट जबखौथ' मोनगोन मोना खाफालाव दंबा मोनबाय जायखिजाया दा एसे नलेज लानो फैदों आरोना बयबो नलेज लाफैजोबदों होनबा आरोना जोंफोरबायदि मोजाङानो लानांगौ लाफैनांगौ बेफोरबायदियावबो फैनानै नलेज लानाया मोजां आरोना बे गोदोनि बायखोन्दा नेरसोनफोर आरोना बेफोरो दा जों बेफोरखौनो एसे गिदिंनानै नायदिंगासिनो नायजोबगोन गासिबथिंबो जायखिजाया जों बेयाव फैनाय हिसाबै मोनफा गासिबो नायजोबगोन ओमफ्राय नलेजबो लानानै थांगोन आरोना जोङो दायो जोंनि कलेजनिफ्राय सिगांनो फैनानै थाफैखानाय दङ लोगोफोर बिसोरखौ जों लोगो हमगोन आरोना दा कल खालामनानै लिंहरगासिनो नैयाव नायनोसै जोङो माबा वेपन डिसप्ले नो योर आर्मी नायनोसै जायखिजाया जोङो औ नै आयौ मानसिफ्रानो गोद लाइन जालायनांखागौ दा आयाव माने इयाव वेपन श' जादों माखासे सिलायफोरनि बागै माबा दिन्थियो आरो बिनि एसे नलेज लानानै थांसै जोंबो वजन कितना है सर वजन कितना है वजन 3.15 kg तो बोला 4.6 kg नैबे 7.62 mm AK-47 LMG ये LMG नहीं है LMG माने गासिबो बेयाव नैबेयाव अबे सिलायनि नामा मा लिरनानै होखाजोबदों ओमफ्राय बेसे mm नि बेसे मानि ओमफ्राय रेट अफ फायार नर्मेल अट'मेटिक साइकेलिं गासिबो माबानानै दोनजोबखादों आरोना ओमफ्राय जों बेखौ दा नायलांगासिनो माने बेफोरो माद्रास रेजिमेन्टनि आरोना
Siapa sih? Aku kau mungkin lah, bawang dangbai. बेयावनो नांखाबाय ना Bawang dangbai. Kalau mau nih. औ नांजायो जेबो नङा Naik jaya. औ देन्जार गोमसिखागोन होनबा इथ'ना गावनायजों Pan kau kami. औ होद बेखौ बाननानै गावनांगौबा आंथ' थांफालायखागोनलै एकदमबारे स्नाइपार राइफल स्नाइपार इयो 7.62 स्नाइपार इयो ओमफ्राय नै 30mm अट'मेटिक ग्रेनेड लान्चार इयो ग्रेनेड लान्चारनि माने गासिबो माबायाव लिरनानै दोनजोबनाय दंखायो आरोना बेनो नायनो हागोन नोंसोरबो 7.62mm इयो MMG गासिबो इयाव लिरनानै दोनखाजोबनाय दंखायो 81mm जायखिजाया हिट आरोना जों बेयाव नायसिजोब्बाय जोङो नै ओरै दङ LetUsStayLyf अर्डिनारि ओमफ्राय जों इन्डियान आर्मि नै बेखौ नायनानै लानो हागोन मोजाङै नायखांबाय जेथिया जों ओमफ्राय बेलेग साइडखै नायहैबावनोसै औ बै दाख्लै माबायाव फैनाया प्रजेक्टआव फैनाया ना जोंना प्रजेक्टआव फैदोंमोन बेफोरो फैयोलै प्रजेक्टफ्रावबो बेफोरनि बागैबो टेलर मारुनो ओमफ्राय टप्लाफाट माने बेयाव गासिबो माबाखौनो लिरनानैबो देखायजोबखादों आरो मोनजायो आंथ' जाफेराखै बेखौ औ आदसा औ माइब्राखौ मानिहाय हमनाय ना बोरै? औ जांख्ला स्टुडिअ माने बियो माखासे बे बर'नि दख'ना आर'नाइ गामसा गासिबो माखासे जिजों फुथुला बानायजोबनाय आरोना बिराद बरिया जादों बे मोनसे गोदान नुथाय आरोना बे आंनि थाखाय आं खिन्थु बेखौ नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरो ओमफ्राय नै जे माखासे प्राइजबो होनानै दोनखादों अबेयो बेसे फुरा बे आखाइजों बानायजोबनाय आरोना साइडआव दङ माने बिराद मोजां बाटारफ्लाइ दंलाबायो बाटारफ्लाइ मागुर ने मामाय मागुर नै जोंना थेंफाख्रिया हिट जायखिजाया औ मैसोसो जागोनब्रा बे आं बेखौ मोनसे माबायाव मुभियावसो नुदोंमोन मामा कम्फु पान्डायावसो नुदोंमोन आं बेखौ कम्फु पान्डायाव ना कम्फु पान्डायाव दं रायो कम्फु पान्डा मुभियाव आरो नै जोंना दख'ना माबानाय आरो फिसा बरिया जादों ना आरोना इयो मामाय ना बेफोर सब गासिबो माबानाय आखाइजों बानायनाय आरोना गासिबो बेफोरो पाब्लिक इन्जिनियारिं डेभेलपमेन्ट हारकारजे एन अडिएफ भिलेज नै बेयाव माखासे न' बानायनानै दोननाय दं आरोना हारकारजे अडिएफ भिलेजनो बे भिलेजनि नामा आरोना बैयाव लिरनानै होखाजोबदों गासिबो नायनो हागोन नोंथांमोना नाय ओरैबो नै बेयावबो नोंलाय हाइट फुजिया इयाव हाइट फुजानोसैना जोंहा नै इयाव हाइट फुनो नागिरदों हाइट फुनाय आरोना बेसे जादों 16 बुख्लायब्रा ओरै बुख्लायथारनाय जों बेसे जाखो 173 हा 173 169 बेसेबां जाखो नायदो हा 71 लै 71 171 नायलाय
सुबाय मामायखौ दा नै बेसे गोजौ बेसेबां जाखो दा बेसेबां जाखो 62 बेकग्राउन्डआव बिराद माबा नयस फैनो हागौ आरो ना मानो होनबा ओरैहाय हासन होगासिनो एसे नलेज माबागासिनो ओमफ्राय जों दा इयाव एम्फौखौ नायदों एम्फौखौ बोरै मा खालामो बेफोरखौ आरामसे बेयाव देखायजोबनाय दङ आरो ना नैबेयाव मोजां लिरनाय दंखायोना बोरै बोरै नैबेयाव नायबानो मिथिजोबगोन नोंसोरो बबेनिफ्राय नायबा बोरै मानिफ्राय मा जालांगोन बेयाव नायबानो मिथिगोन आरो ना इन्ड्रिया गासिबो नाम होनानै दोनखाजोबनाय दंखाजोबो आरो बेयाव सेल्फ फाउन्डेसन नैबेयाव माखासे इन्ट्रडाक्सनजों लिरनानै होनाय दंखाजोबो गासिबो ओमफ्राय नैबेयाव ग्रिन बड'लेण्ड आरोना नायनो माबायो बरिया बानायनानै दोनदों ना ग्रिन बड'लेण्ड बे जोंनि बड'लेण्डनि बागै आरोना बे गेस्ट हाउस आरोना बे बड'लेण्ड माबानि इउनिभारसिटिनि गेस्ट हाउस सोरबा गिदिर गिदिर मानसिफोर फैयोबा नैबेयावनो दोनो आरो गेस्ट हाउस बयखौबो सिरिबाङै गावबागाव मासियाव जिरायहोबाय आरो जोंनि जौसांनि खाथियाव गुन्दा मालाय मा जानो रियेल हिर'सो ओरैनोथ' हिर'आनो खिन्थु गुन्दाबो पार्ट थायो आरो ना इयो नङा मानसि गोलाव गानहोगासिनोखौलाय औ मा होखोलै उपेन्द्रनाथ गल कालार होखो ना माखौ माबेलाय बागुरुम्बा बेखौ आलायनानै बर'नि माखासे माबाखौ होबाय साजायनानै दोनैथिंसै ना नोगोदखा मानसिया जेबो गैया रिल जायखिजाया नुबाय खाथियाव नुवाखैबाबो गोजाननिफ्राय नुबाय आरो ना खरदायावबो नुबाय जायखिजाया बिराद खस्थ' आर'नाइजों बुंफबलांजोबसिगोनलै डिपार्टमेन्ट अफ इनभाइरनमेन्ट फरेस्टनि बिराद फेमास होनो नामा इयो थसे गंनि थाखाय खोग्रा बेफोर साफा नाम होनानै दोनजोबखादों नायनो हागोन नै बबेखौ मा होनो साफा माबानानै दोनजोबनाय दंखायो आरो ना गासिबो औ स्टेज बानायनानै दोनलायदों बरियानो No. दा बिराद माबा हाद्रि जाबायमोन ना ओंखायनो दै होदों आरो ना बरियानो जोंबो बेयाव बिदि देखायफैनो हायोमोनब्रा ना जोंबो मोनसे माबाखौ जों बेखौ माबाखौ राइस बियार लकेल राइस बियारखौ जों बोरै माबायो बेफोरनि बागै जोंबो एसे देखायफैनो हागौमोन आरो ना बेबो जोंनि मोनसे कालचारसो बेबो नेक्स्ट टाइम जों बेलेग देखायगोन आरो ना उनावहाय एबार नेक्स्ट टाइम माबाबावोबा औ नैबेयाव आर्टनि एक्जिबिसन आरो ना इयो नै बरिया बिराद मोजां मोजां आखिनानै दोनजोबनाय दं आरो मा बे गार्ल्स हस्टेल कमप्लेक्स नो इयो नै इयो बेलाय वमेन हस्टेल कमप्लेक्स फैफेराखैमोन ना दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय जायखिजाया बेरायफैबाय आरो दा जोंना कलेजनिया इयाव मोनसे ग्रुप फट' लानो नागिरदों जों इउनिफर्म गाननानै फैयाखिसैना जों इयाव थाथ'ला आरोना जायखिजाया इसोरखौ खेबनानै होनोसै अके पारफेक्टल' खेबगोन आङो एकदम हिटनो
आदसा लोगो मोनना मोनाखै ओमफ्राय खाथियाव लोगो मोनाखै बाट जोङो स्टेजनिफ्राय नुबाय आरोखि ना गोजोन मोनबाय बेयावनो सोरनि सारा मोसादों जोंनि सिगाङाव औ ओमफ्राय नोंहालाय माबाफोर हा जेबो फिडबेक गैया न' फिडबेक जोङो फार्स्ट डेआव फैदोंमोन बाट जों ओंखाम मोनजाबैनो बिराद दुखु मोनदों ओंखायनो जों साननै मोसादों दिनै दाउजों मोनजादों दाउजों वा मासि मोजां मालाय सिख्लाफ्रासो दाउजों मोनजालायबावबायनोलै ओंखामखौ हिद्दा जायखिया ओमफ्राय दा थांसै जोंनि कलेजनिमोन आरोना थांसिगोन दा आंनि इन्स्टाखौ फल' रिकुवेस्ट औ आइडिखौ आइडिया जाबाय दिसामनि नोंनालाय नोंनाबो सुस प्रम' प्लिज गाइस आंखौबो साबसक्राइब खालाम फल' खालाम लाइक खालाम नै इनस्टाइड खोन्थानायावनो एक्सटेन्स जालायलांसैमोन गारिजों बैजों खेवख्रेब जासिमोन बे सिख्लाफोरखौल' गोसथो सिलाबायबानो जाबाय औ जोङो लाभ मेरेज खालामग्रा नङा जों एरेन्ज मेरेज खालामो माथो औ बेनाथ' दंखायो दंनाया दाख्लैनो हौवाया आंखौ बारनानै जोनो नागिरखादोंमोन गिखादों आङो आरोना बिनि हौवाया डेन्जार गावसिनि गामियाव ना दाख्लै बारनानै जोनो नागिरदोंमोन आंखौ बेना गैजायानो सोरबा मेजर दङबा कमेन्टआव फ्राद गावसिगोन आरोना दिनैनि एपिसडआ इसिबाङानोमोन जाखिनि हायो बेखौ देखायनो नाजाबाय आङो जायखिजाया नेक्स्ट एपिसडआव लोगो मोनगोन होमबा बाय बाय